देग्लायनि भट जेनाखि जोंनि क'क्राझार लक सभा बुहुत शान्तिपूर्ण जेरावबो गन्दगल गैया जेरावबो दाङाबाजि गैया आरो बे एथ' गामि सिङाव दिनै आं फैनानै नुदों बेयाव सासेबो पुलिस मिलिटारि गैया गंगारल' दंसिलाय गैयै खुनु दावराव दावसि गैया बयबो गावनि गोसो मथै भटखौ होलायदों बेनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों मानो होनब्ला खुनु जेरावबो आं दिनै बेरायना नायजोब्बाय जेरावबो दावराव दावसि गैया बे आसामाव नायनानै माने सबसे बेस्ट इलेक्सन होनना बुंजायो आरोखि क'क्राझार 1 नम्बर लक सभायाव देरहानायाथ' इन्डियानो देरहागोन बेखौ दिनै आं रिजाल्टखौ नायजोब्बाय बेयाव 100% इन्डियानो थांगोन जयन्त बसुमतारी बिथाङा थांगोन बाव खुनु गोनो गोथो साननांगौ गैया उल्थां फाल्थां साननांगौ गैया बिथाङा आरामसे देरहाना थांगोन बनरगाव हिसाबै बिजेपि मिलायनानै जों 75%खौ जों मोनगोन 75% मोनोबाथाय 30 नि एबाब 31 बेनि गेजेराव जों भटखौ मोनगोन आरो खाथां गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा कफि आइसक्रिम फास्ट फुड आखाइजों बानायनाय ग्रीन टि न'आव बानायनाय आसार गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा दाउ बोरमा साम' खुसिया अमा गोरान नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन गोजोनथाव खौरां अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन